गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै। लोगोसेयै नोंथांमोन बयखौबो फोरबु जिसु ख्रिस्ट'नि मुङै आंनि इउटुब चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। फै जों दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि आरो दिनैनि आयदायानो जाबाय इसोरनि गोथार न'। जोङो दिनै नायनो मोजां नङाब्लाबो, दुखुथिया, हावरिया आरो बिबायारिब्लाबो, इसोरनि गोथां रावा बुंदों जोङो इसोरनि गंसे मन्दिर। जेब्ला जोङो 1 करन्थिया 3 बालाब 16 सारिखौ फरायो, बेयाव बेबादि लिरनाय दङ जिसुनि मुङै: नोंसोरो मिथिया नोंसोर इसोरनि खुलुमग्रा न' आरो इसोरनि जिउआ नोंसोरनियाव थायो होननानै। इसोरनि गोथां रावा बुंदों, नोंसोरो मिथिया नामा नोंसोर इसोरनि खुलुमग्रा न' आरो इसोरनि जिउआ नोंसोरनियाव थायो होननानै। जोङो दिनै बे गोथां रावनि गेजेरजों खोनाबाय, थारैनो जोंनि बे देहा सोलेरा इसोरनि खुलुमग्रा गंसे मन्दिर आरो इसोरनि जिउआ जोंनियाव थायो। जोङो दिनै खोनाबाय। बेनिखायनो 1 करन्थिया 6 बालाब 19 सारियाव बेबादि लिरनाय दङ, नोंसोरनि मोदोमा बे गोथार जिउनि मन्दिर। जोङो दिनै इसोरनि गोथां रावनि गेजेरजों खोनाबाय, जोंनि बे देहा आरो सोलेरा, मोदोमा इसोरनि जिउ थाग्रा गंसे मन्दिर होननानै जोङो दिनै खोनानो मोनबाय। बेनिखायनो 2 करन्थिया 6 बालाब 16 सारियाव बेबादि लिरनाय दङ, मानोना जोङो गोथां इसोरनि मन्दिर, इसोरा गावनो बेबायदि होनदों। बेनिखायनो 2 करन्थिया 6 बालाब 16 सारियाव बुंदों, मानोना जोङो गोथां इसोरनि मन्दिर, इसोरा गावनो बेबायदि होनदों। इसोरा जोंनो गोथां रावनि गेजेरजों मिथिहोबाय, जोंनि मोदोमा इसोरनि थाग्रा गंसे मन्दिर आरो इसोरनि जिउआ जोंनाव थायो। जों दिनै खोनानो मोनबाय। बेनिखायनो एफिसुसनि बिलाइ 2 बालाब 21 सारियाव बेबादि लिरनाय दङ, जायफ्रा जिसुनियाव दं, बियो फोरबुनियाव मोनसे गोथार न' लुजाबाय। बेनिखायनो एफेसुसनि बिलाइ 2 बालाब 21 सारियाव बुंदों, जायफ्रा जिसुनियाव दङ, बियो फोरबुनियाव मोनसे गोथार न' लुजाबाय। नोङो दिनै जिसु ख्रिस्ट'खौ मोनबायब्ला, बासायजानायखौ नोङो मोनबायब्ला, नोङो फोरबुजों, नोङो जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों नोंनि मोदोमा गंसे गोथार न' लुखांजाबाय। आरो नोङो दिनै जिसु ख्रिस्ट'जों दङब्ला, इसोरनि गोथां रावा बुंदों, नोङो फोरबुनि गोथार गंसे मन्दिर। अब्ला जों दिनै खोनाबाय, थारैनो जोंनि जिबना, जोंनि देहाया गोसोबादि मावनो थाखाय, गोसोबादि सोलिनो थाखाय नङा। बे देहा आरो सोलेराव इसोरनि जिउआ थायो आरो जोंनि मोदोमखौ जोङो गोथारै लाखिनो नांगौ। आरो जों जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जोङो इसोरनि गंसे लुखांजानाय न' जानो नांगौ। इसोरनि गोथां रावा बेखौनो मिथिहोदों। बेनिखायनो एफेसुसनि बिलाइ 2 बालाब 22 सारियाव बेबादि लिरनाय दङ, जिसुजों जोङो इसोरनि जिउ खामिग्रा जायगा लुखांजाबाय। जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनायजों, जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायनि गेजेरजों जोङो इसोरनि जिउ थाग्रा गंसे न' हिसाबै लुखांजाबाय। अब्ला जों दिनै मिथिनो नांगोन, थारैनो जोंनि बे जिबनाव इसोरा थायो आरो इसोरनि जिउआ थायो। जोङो मिथिनो नांगोन आरो बुजिनो नांगोन, मानोना इसोरनि रावा बेखौनो बुंदोङो। बेनिखायनो इब्रायारिनि बिलाइ 3 बालाब 6 सारियाव बेबादि लिरनाय दङ, इसोरनि न'खरा जोंनो। बेनिखायनो एब्रायारिनि 3 बालाब 6 सारिनि जोबनाय सारियाव बेबायदि बुंदों, इसोरनि न'खरा जोंनो। जोंनि जिबना, जोंनि मोदोमा, जोंनि सोलेरा इसोरनि थाग्रा गंसे मन्दिर आरो जों इसोरनि गंसे न' होननानै इसोरनि गोथां रावा जोंनो मिथिहोबाय। बेनिखायनो फै जोङो इसोरनि गंसे न' जानायलाय आरो इसोरनि गंसे मन्दिर जानायलाय, जोङो जोंनि जिबनखौ गोथारै जों लाखिनि, आंनि अनजाग्राफोर। बेनिखायनो 1 पेथर 2 बालाब 5 सारियाव बुंदों, गोथां अन्थाइ बादि जानानै फै। आरो गोथां अन्थाइ जानानै जिउनि मन्दिर लुजा। बेनिखायनो इसोरनि जिउआ जोंनाव थायोखाय आरो जोङो इसोरनि मन्दिरखाय जोङो गोथारै जोंनि जिबनखौ लाखिनो नांगौ। इसोरनि गोथां रावा बुंदों। जों दिनै खोनाबाय, जोङो गोसोबादि सोलिनो, मावनो, जानो थाखाय नङा, नाथाय जोंनि जिबनखौ, जोंनि देहाखौ जों गोथारै लाखिनो नांगौ। इसोरनि गोथां रावा बेखौनो बुंदों, आंनि अनजाग्राफोर। बेनिखायनो 1 करन्थिया 6 बालाब 19 सारियाव बेबादि लिरनाय दङ, जोंनि मोदोमा जोंनि नङा, इसोरनिसो। जोङो मानो बे देहा सोलेरखौ गोथारै लाखिनो नांगौ? मानोना जों खोनाबाय, जोंनि बे देहा सोलेरा इसोरनि खुलुमग्रा गंसे मन्दिर, इसोरनि न' आरो इसोरनि जिउआ जोंनियाव थायो। आरो जों दिनै इसोरनि गोथां रावनि गेजेरजों खोनाबाय, जोंनि बे मोदोमा जोंनि नङा, बियो इसोरनिसो। बे जोंनि मोदोमा जोंनि नङा, इसोरनिसो जानायखाय फै जोङो बे जिबनखौ, देहा सोलेरखौ गोथारै लाखिनानै फोरबुनो जों होनो नांगौ, जेन' जोंनि जिबनाव, जोंनि देहा सोलेराव इसोरनि जिउआ थानो हानाय बादि। बेनिखायनो जों दिनै मिथिनो नांगोन आरो बुजिनो नांगोन। बेनिखायनो जोङो दिनै बे आयदानि गेजेरजों खोनाबाय, नों आरो आं, जों बयबो दिनै फोरबुनि गंसे मन्दिर आरो इसोरनि जिउआ जोंनियाव थायो। सोंनायखौ दोननो गोसो जादों, जोङो इसोरनि मन्दिर जानानै जोङो माबोरै जोङो जिउ खुंदों? थारैनो जोङो इसोरनि गंसे लुखांजानाय मन्दिर हिसाबै जोंनि जिबनखौ गोथारै लाखिनो हादोंने? जोङो दिनै बे आयदानि गेजेरजों खोनाबाय, जोंनि जिबना, जोंनि देहा सोलेरा इसोरनि गंसे मन्दिर। बेनिखायनो फै जोङो बे देहा सोलेरखौ फोरबुनि मुङै गोथारै जों लाखिनि। बे राव बुंनाय, खोनासंनाय जों बयखौबो बोर होथों, जिसुनि मुङै, आमेन।